खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। रंजालि बैसागु फोरबोनि बेसेन नाङै खाम, सिफुं, सेरजा दामनाय मोसानाय मावथांखिखौ दिनै फोजोबबाय। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थांनाय 23 मार्चनिफ्राय गगामुग मिंमां हालामनि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव रंजालि बैसागुनि बेसेन नाङै खाम, सिफुं, सेरजा दामनाय मोसानाय मावथांखिखौ खुंफुंदोंमोन आरो बेयो दिनै जोबनानै थांबाय। मोसानाय फोरोंगिरि महरै उदालगुरि रौतानि फोजाखां बर', खाम दामनाय फोरोंगिरि महरै धेमाजि जिल्लानि फोथायसा बसुमतारी, लोगोसे सिफुं दामनाय फोरोंगिरि महरै धेमाजि जिल्ला गगामुग हालामनि फुलेन नार्जारी बिथांमोनहा बे बेसेन नाङै खाम, सिफुं, सेरजा दामनाय मोसानायाव बाहागो लानानै फोरोंदोंमोन। आरो दिनैनि बे जोबथा हाबाफारियावनो धेमाजि जिल्ला एबसुनि लेङाइ नेहाथारि देबनाथ मुसाहारि बिथाङा बाहागो लानानै माखासे बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियावनो गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे मावथि सोद्रोमा आरो मिंमां हालामनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। गिबियावनो खुलुमबाय। गिबियावनो गगामुग दख'रा बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोयो। मानोना बिथांमोना आंखौ लिंहरनानै बेखिनि सुजुगखौ आंनो होदों आरो बेजों लोगोसे आंनिनो सोलोंसुला फरायसा बा फंबाय बिनानावमोन बिथांमोनाबो फैनानै जोंनि बे मावबादाखौ बहुद मेहेरगोनां खालामदों आरो जागायजेननायनिफ्राय जोबजासिम जोंनि मावबादाया मोजाङैनो मोजां जोबनानै थांदों। बेनिखायनो आङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय मोनदों आरो जोंनि बे मावबादायावहाय बयबो जोंखौ लोब लोब फैनानै जोंखौ बयबो हेफाजाब होफैदों। बिनि थाखायबो आङो गोजोननाय मोनदों आरो मावबादाखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम रावबो जेबो खैफोद आफोद दुखु दाहा जेबो जायाजासे बयबो मावबादायाव फैनानै बयबो रंजा बाजा बयबो उन्दैया गोदोरखौ गोदोरा उन्दैखौ मान सनमान लानानै जोङो जोंनि मावबादाखौ जोङो मोजाङै मोजां बारग'होनो हाबाय। बिनि थाखायबो आं गोजोननाय मोनदों आरो। बेसेबांसो फरायसाफ्रा नोंथांजों बाहागो लानानै टटेल जोङो ग्रुपखौ मोननै खालामना होदोंमोन। गथ'साफोरनि ग्रुप मोनसे आरो सिख्लाफोरनि ग्रुप मोनसे। सिख्लाफोरनि ग्रुपआव एराउन्ड 76 आप जादों ओमफ्राय गथ'साफोरनि ग्रुपआवबो 50+ जादों। मा आयदाखौ फोरोंनाय जादों? आयदाया जोङो मोननै ग्रुपखौ जोङो बोखावना होनायलाय जोङो गथ'फोरनो जों बैसागु दोंसे होदों। बेनि उनावहाय जोङो सिख्लाफोरनो फार्स्टआवनो बैसागो, मानोना जोंहा बोथोरा दा बैसागु फैगासिनो, बैसागोजों लोब्बा लाखिनानै जोङो बैसागुनि मुङाव जों बैसागो दोंसे होबाय। आरो जोंहा बागुरुम्बायाथ' जोंनि बर' हारिनि मोनसे आंगो मोसानाय। मानोना बागुरुम्बायानो जोंनि बर' हारिखौ सिनायथि होयो। बेनिखायनो जों बागुरुम्बाखौबो लादों जाहाथे जोङो आसाम सरकारजों जोङो खुंनो लाजानाय जोङो जिहेथु वर्ल्ड रेकर्ड, बिनि थाखाय जोङो बेयाव बाहागो लानो थाखाय जोङो बागुरुम्बाखौ जोङो मोजाङै बेयाव जोङो फोरोंबाय आरो सोलोंसाफोराबो मोजाङै मोजां लाखिदों आरो फोरोंनाय मथे सोलोंसाफोराबो मोजाङै मोजांनो गोसो होनाबो सोलोंदों आरो रुमबां लादों। रुमबांनि उनाव आरो जोङो दावस्रि देलायबो लादों जोङो। गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बर'नि दोरोङारि दामनाय देनाय खाम, सिफुं, सेरजा आरो मोसानाय, बे हाबाफारिखौ गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 10 साननि थाखाय लादोंमोन। बे हाबाफारिनि दिनै जोबथा सान आरो दिनै बे हाबाफारिनि क्लजिं सेरेमनि। आङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोननि दिनै
जि क्लजिं सेरेमनि बेवहाय बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। गोबां फरायसा फरायसुलिफोरा बेवहाय बाहागो लादोंमोन। फ्राय 200सो हिन्जावसा हौवासाफोरा मोसानाय, जेरै बागुरुम्बा मोसानाय, बैसागु मोसानाय, दावस्रि देलाय मोसानाय बै हाबाफारिफोरखौ फोरोंदोंमोन। लोगोसे बायदि बायदि खाम दामनाय, सिफुं सुनाय बेखौ फोरोंदोंमोन। जे बेनि गेजेरजों आङो आसा खालामदों जोंनि उन्दै उन्दै देरबोनाय फरायसा फरायसुलिफोरा जोबोद मुलाम्फा जागोन आरो गाव गावनि जि थांखि बे थांखियाव मोनहैनो हागोन होननानै आङो आसा खालामदों। जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि नोजोर आरो थांखि आरो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों जि खुंनाय बे हाबाफारि, बे जोंनि बर' माहारिनि फरायसा फरायसुलिफोरखौ निस्सय गोजौ फारसे आवगायलांनायाव हेफाजाब होगोन होननानै आङो आसा खालामदों। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।